Hello guys, very good morning and welcome back to Zest Boro YouTube channel. Actually नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ फरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजां दङ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरोना लोगोफोर दिनै भिडिअ मा जागोन एक्चुअली बै नै नोंथांमोना नैबेयाव नुहुरदो जानांगौ नैबे नै बे जाबाय बेलागुर आरोना लोगोफोर गामिनि गासै सेंग्राफ्रानो लोगो नांनानै बेखौ बानायदों आरोना बेखायनो आं नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों आरोना एक्चुअली बेखौ न' फिसा बानायदों आरोना बेवहाय मैया बानायदोंमोन बिसोरो मोनायाव एक्चुअली आं बानायनो सम मोनासै आरोना थांफानो सम मोनासै बिसोरजों ओमफ्राय बिसोर बानायनानै दोनबाय ओमफ्राय बै मा होनो जोंना बेलागुराव एसे जिथुनाखि जागायजेननायावबो एसे बानायफानो मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय मैया बिसोरो फिनिशिं बानायबाय बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामनो सानदों आरोना नोंथांमोननो नायलांबानो जाबाय देग्लाय एक्चुअली 2025आव फार्स्ट टाइम आरोना बानायजेनदों बेखौ गामिनि सेंग्राफ्रा बेफोरबायदि खौसेयै बानायदों आरोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनो सानदों आरोना लोगोफोर दायो मर्निं समावनो आं एसे टाइम मोननायखाय नोंथांमोननो देखायनो सानबाय आरोना नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय लेट्स गो गाइस दानिया दायो नै लाबाय आरोना दंफांखौ दाननानै एक्चुअली दैमायाव बन लांनो फैदोंमोन आरोना लोगोफोर बेखौबो आङो भिडिअआव सोफादेरनाय जाबाय आरोना मानो होनबा भिडिअ गुसुं जागोन बेखायनो जों जिथुनाखि बन लायनाय बे भिडिअखौबो ससे ओरैनो क्लिप नोंथांमोननो देखायबाय आङो बेफोरबायदि लांनो फैदोंमोन आरोना जोङो दैमायावहाय नै गासैबो थसे बाननानै लाबाय जि हायो एसे लाबाय आरोना दायो लांगासिनो दं बनखौ बेलागुर सावनो थाखाय गोथांबाबो लाना फैबाय आरोना नै गोथांबाबो जाबना होनोसै खामफाजोबनायनि लांगासिनो बिसोरो नै बाननानै आंबो लांदो आंबो लादों नै गाइस बाननानै फिसा साखौ जोंबाय नै दायो बिसोरो लांगासिनो दं आरोना लोगोफोर आंहा थालांबाय उनावहाय दायो एक्चुअली बनखौबो सिनगोन आरोना लोगोफोर भिडिअनि गेजेरजों आं जा हायो देखायगोन बन सिननायफोरखौबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दायो फाइनालि आङो जायगायाव सफैबाय आरोना लोगोफोर नै बिदिनो बन सिनदोंमोन बनाबो सेस निरसिजोब्बाय आरोना निरसिनानै बोरैबा जाजोबसिगोन बियो एक्चुअली बे गोथांखामोन आरोना गोथांखौनो लाबोनानै सिनदों ओमफ्राय नैथिहाय गोरानबो दंमोन गोरानाबो एसे गाज्रि जाजोबसिगोन आरोना नैथिहाय दङ गोरानमोन बियो निहिरजों सिजोब्बाय गासिबो ओमफ्राय नैथिहाय नारानि केम्प बानायदों आरोना लोगोफोर थानो थाखाय नै बेफोरबायदि बानायदों Oh my god, बिराद मोजां बानायदों माथो नै गाइस सिङाव हाबना नायनोसै वाव नै बेफोरबायदि बानायदों आरोना नै नोंथांमोना नायदो Oh my god जा मोजां बानायदों आरोना लोगोफोर नै सायावबो बेफोरबायदि उखुमा एक्चुअली निहिर सिनाय नङा सिङाव हाबबाथाय एक्चुअली सिंनिफ्राय अख्रांखौ नुहुरनो हागौ थेवबाबो निहिरा सिनाय नङा आरोना सिङाव बेफोरबायदि बानायदों थानो थाखाय ओमफ्राय नैथिजाय दङ बेलागुर नै बे जाबाय बेलागुर आरोना बेलागुरा एक्चुअली जिगाब जाबनाया गोलैफिनजोबदों आरोना नोंथांमोननि देखायनाया खाथियाव बेफोरबायदि गोलैजोबदों आरोना जिगाब जाबनाया थेवब्लाबो औवाखौ बिराद गोबां होदों गोबां बेरगोन बेहाय थाव होनलायगोन गाइस बेलागुरा औवा बिराद होदों आरोना बावहाय सिङावहाय ओमफ्राय नैबे केम्पआ बेफोरबायदि बानायदों नै केम्प माने न'सा फिसा आरोना नै जा मोजां बानायदों आरोना नै गाइस बेलागुरा बेफोरबायदि आरोना सायाव
औवा बिजौ दं आरोना नै गोलावनो लाम्बा गोलाव होना होदों ओमफ्राय औवाया गोबां होदोंमोन लोगोफोर ओमफ्राय जिगाबा जाबदोंमोन ओमफ्राय गोलैफिनजोबदों नै बेफोरबायदि गोलैजोबदों आरोना गारखोबाबो गोलैफिनजोबदों एक्सुवेलि देग्लायसो फार्स्ट टाइम बानायदों आरोना बोरैहाय जादों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नैबेबो न'सा फिसाया बेफोरबायदि बानायदों आरोना वाव बना निहिरसिबायलै नै बेफोरबायदि आरोना ओमफ्राय उनथिंजाय औ माय नै बेफोरबायदि आरोना आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ बोरैजाय मोनखो नोंथांमोना एक्सुवेलि कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बोरैहाय जादों देग्लाय फार्स्ट टाइम आरोना गामिनि गासै लाइमोन सेंग्राफोरा खौसेयै लोगो नांना बेफोरबायदि बानायनाया आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि आं चेनेलाव दिन्थिगिरिबा साबस्क्राइब खालाम डाबल बाय बाय